खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बावैसो सान सिगां बकाघाटआव साबजुरि फानबारियाव थानाय गोजाम CRPFनि केम्पआव ग्रेनेड खुबैग्रा सानै दायनिगिरिफोरखौ पुलिसआ गोख्रों संदाननायनि गेजेरजों सिनायथिनो हाबाय। बे ग्रेनेड खुबैनायाव सोमोन्दो थानाय सानै दायनिगिरिफोरखौ अंकुर दास आरो गुबुन सासेखौ रुपज्योति दास होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दायो बे खामानिखौ मावनानै सानैबो पुलिसनि नोजोरनिफ्राय गुबुनाव खारखोमानानै दङ। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिबावब्ला बिसोर सानै सुबुङा बे जाथायखौ खालामनायनि सिगाङावबो जेल जाखांबायमोन। पुलिसआ दायो बे ग्रेनेड खुबैग्रा सानै दायनिगिरिखौ हमनो थाखाय संदानगासिनो दङ होननानै मिथिनो मोनबावदों। हिमाचल प्रदेशआव दैबानानि गोहोमजों लोगोसे हा खुरखानायनि जाहोनाव सानै सुबुंनि जिउ खहा आरो दासिम गासै सा 20नि बांसिन सुबुंफोरा दैबानाजों बुखारजानानै गोमानानै दङ। मिथिनो हानाय बादिब्ला हिमाचल प्रदेशनि कुल्लु जिल्लानि गाटसा मुंनि ओनसोलाव हा गिसिखानायनि जाहोनाव गारि, ट्राक गारि आरो दालांफोरखौबो दैबानाया बुखारना लांनाय भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारदों। दैबानाजों बुखारजानानै गोमानाय थानाय सुबुंफोरखौ नागिरनो थाखाय एनडीआरएफनि हान्जाखौ थिसननाय जादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बर' माहारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिहु आरो झुमुर मोसानायखौ मुलुगदांखा खालामनायनि उनाव बर'नि बागुरुम्बा आरो बारदै सिख्ला मोसानाय दिन्थिफुंनो साखाफारा जादों आसाम सोरखारा। मिथिनो हानाय बादिब्ला फैगौ नभेम्बर दानाव बर'नि बागुरुम्बा आरो बारदै सिख्लाखौ मोसानायखौ गुवाहाटी नोगोरमायाव दिन्थिफुंनो थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटनि गेजेरजों फोसावदों। सोनाब कक्राझार बिधानसभा पिएफनि एमएलए रबिराम नार्जारिनि जोनोमगिरि बिमाया थांनाय बुधबाराव गुवाहाटी नोगोरमानि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो जोबथा हां बोदोंमोन। बिथांनि गोथै देहाखौ मैया न'आव लाबोनानै गामिनि नेमखान्थि बादियै जोबथा बिदाय होयो। बे बिदाय होनाय हाबाफारियाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबथा मान बावो। गुजरातआव खामानि मावनो थांनाय बाक्सा जिल्ला 2 नं गधुलिगाव हाग्राबारि गामिनि सुबल बर'नि बिसि सुमि बर'आ थांनाय डिसेम्बर दाननिफ्रायनो गोमानानै दङ एबा फन बुब्लाबो फना अफ होनानै खोन्थायो होननानै फोरमायदों फिसाइ सुबल बर'आ। आगोलाव फिसाइजोंबो फनाव रायज्लायबाय थायोमोन, नाथाय बेनि गेजेरावनो थांनाय डिसेम्बर दाननिफ्राय फन बुब्लाबो मोनैनि जाहोनाव जिंगासिदों फिसाइ सुबल बर'आ। बेखायनो समाजारि बिजोङाव होनाय बिसि सुमि बर'नि सावगारिखौ गुबुन जायगायाव थानाय सोरबाफोर नुसनबायोब्ला होखारनाय जानबुं नम्बर 8638409756 बे नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। बिटिआर गोरोबथानि दिनैसिम मावफुंनाय आरो आद्रा थाबावनाय दफाफोरनि सायाव मैया सागानगिरि आफाद फारियै एबसु, एक्सएनडिपि आरो इउबिपिअ जथायै गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव थानाय 118 नं खथायाव सावरायनाय जानानै थाङो। बे सावरायनायाव गाहायै बिटिआर गोरोबथानि 3.1, 4.3, 5.1, 5.3, 6.1, 6.3, 8.4, 9.2, 9.4 आरो 10.2 नि दफाफोरानो जायगा मोनो। बे सावरायनायाव भारत सोरखारनि जानानै नीरज कुमार बानसुद, आईएएस जइन्ट सेक्रेटारि, मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स, भारत सरकार, एडीजीपी हिरेन चन्द्र नाथ, आसाम सोरखार आरो बिटिआरनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीपआ बाहागो लादोंमोन। बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, उमेश दैमारि, गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो बुंथिगिरि अबिर नार्जारि बिथांमोना बाहागो लायो। बारग' एक्सएनडिपिनि वेलफेयार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारि, बिलिरथि वारि, इउबिपिअनिफ्राय गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म आरो लोगो गाहाय नेहाथारि सनि बर' बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। हानि जेंनानि दाङाबाजिनि थाखाय बुथारलायनाय जाथाय सोमजिदों बरपेटायाव। मिथिनो हानाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो मिर बाहार उद्दिन आरो देवान फारहाद आलीनि नखरनि गेजेराव हाखौ लानानै दाङाबाजि सोलिगासिनो दङमोन। जिउ खहा जानाय नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला फुंनि समाव मिर बाहार उद्दिना हाथायाव थांनो थाखाय ओंखारबोनाय समावनो खाबु लानानै लामायावनो गोबौ हाथियारजों गाग्लोबो देवान फारहाद आलीआ। बे जाब्रबथायाव मिर बाहार उद्दिना गोब्राबैनो जोखोम जादों। जाथायखौ खोनानाय लोगो लोगो नखरनि सुबुंफोरा फैनानै फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनदोंमोनब्लाबो नाथाय गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव देहा फाहामसालियावनो रुंसारि जायो। उदालगुरि जिल्ला भारत भुटान सिमायाव हाग्रानि मैदेरनि उदखाराव गोबां सुबुंफोरा हालाय-हाफाय जानो गोनां जादों। भुटान हाजोनिफ्राय ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा हरनि 2:30 रिंगासो समाव फैनानै माइ गायनो गोनां खोथिया थिलिखौ गाग्लिनानै थेर-बेथेर खालामनानै गालांदों। बे गाग्लिलांनायजों लोगोसेनो थालिर बिफां आरो गय बिफां बायदि बारिनि बिफां-लाइफांफोरखौबो सिफायनानै गालाङो। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बे ओनसोलाव गोबां सान सिगांनिफ्रायनो हाग्रानि मैदेरा मानसि थाग्रा ओनसोलाव फैनानै उदखार खालामफैबाय थादोंमोन।
गोबां खस्थ'जों आबाद मावनो थाखाय बेबादि माइ गायनो गोनां खोथिया थिलिखौ गाग्लिनानै थेर-बेथेर खालामनायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों। गोनां आयदाफोरनि सायाव बिटिआरनि सोलोंथाइ बिफाना मोनसे खौरांगिरि मेल बानजायदों। मोनब्रै गुबुन गुबुन आयदानि सायाव फरायसाफोरनि थाखाय इडुकेसनेल निउ इनिशिएटिव्स मुंनि प्रग्राम फोसावदों प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारा। बे प्रग्रामनि गेजेरजों फरायसाफोरनि थाखाय डार्मेट'ग्लिपिक्स माल्टिपल इन्टेलिजेन्ट टेस्ट फरायसालिमानि फरायसाफोरनि थाखाय इनस्टिट्यूशनल सिंगल स्किल प्रग्राम आरो केरियार काउन्सेलिं एन्ड मटिभेशनेल प्रग्राम, डिग्री आरो मास्टार डिग्रीनि फरायसाफोरनि थाखाय 5 लाख राङै ग्रुप इन्सुरेन्स होनाय बायदि खाबुफोर होनो थांखि लादों बिटिआर सोरखारा। बे गोदानै फोसावजानाय हाबाफारिनि सोमोन्दै मैया कक्राझार बड'लेण्ड जिरायसालि न'ब्लाङाव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि इएम विल्सन हासदेआ बे खौरांखौ मिथिहोदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।